Gaokhwnw आंनो बेखिनिखौ बिनाय थाबाय आंनो नोंखौ गारनो सानाखै आरो आं गारनो हाया नोंखौ नोंसोरो जि खालामो खालामदो आं थांना थालिया। हाय हेल' लोगोफोर आरो आं दायो नोंथांमोननि सेरावहाय फिन खेबसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर नोंथांमोना जानो हागौ नैबे मोनसे भिडिअखौहाय गोबां मानसिनियावनो नुबायबो जानो हागौ आरोना लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला नैबे दाखालि साननैसोनि सिगांनिफ्रायनो गोबां भाइरेल जागासिनो दंमोन। थ' लोगोफोर आंबो साननैनि सिगाङावहाय नुनानै बिराद माने गावखौनो गोसोखौनो दुखु नांदों आरोना लोगोफोरा। थ' आं लोगोफोर नोंथांमोननि सेरावहाय दायो बांद्राय गोबावखौ खालामबाय थाला सिदा डिसक्लेमारखौ लागायदेरना होलांदोनोसै नोंथांमोना सिगाङावनो नायलांग्रोबाय थाबानो जाबाय नैबे मोनसे भिडिअखौ आरोना लोगोफोर स्किप खालामाजासेनो। थ' बिदिब्ला नोंथांमोना नायलांदो। थ'दो बिदिब्ला नोंथांमोना नैबे आंनि टाइटेल आरो थाम्बनेइलाव होनाय भिडिअखौथ' नोंथांमोना मिथिखाबाय नङा होमब्ला मानि थाखाय नोंथांमोननि सेरावहाय आं भिडिअखौ लानानै फैदों। थ' लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङावनो मोनसे भिडिअनि क्लिपखौ आं गिबियावनो देखायलांग्रोनि। जानो हागौ नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ बे टाइटेल आरो थाम्बनेइलाव बिथांनि जिथु फट'खौ जिथु होनायखौ नुवा होमब्ला दाखालि साननैसो सिगाङावनो गोबां भाइरेल जाबाय बे फट'आ गोबां मानसियानो मिथिगौ आरो गोबां मानसियानो दुखुबो मोनदों आरोना लोगोफोर। थ' लोगोफोर गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय फंनैसो बाथ्राखौ शेयार खालामनायनि सिगाङाव आं बे भिडिअखौ देखायलांग्रोनि नोंथांमोना भिडिअखौ नायलांग्रो आरोना लोगोफोर। थ'दो बिदिब्ला नायलांदो। माबा मोनसे भुल जादोंबा मा जादोंबा आंखौ निमाहा हो। गावखौ आंनो बेखिनिखौ बिनाय थाबाय आंनो नोंखौ गारनो सानाखै आरो आं गारनो हाया नोंखौ नोंनि अनगा आं थांना थानोबो साना। नों आंखौ गारनो सानदो मादो बेयो नों आंखौ गारनो हागोन खिन्थु आं नोंनि अनगा केथियाव थानो हाया। नोंनि बिदा सुबुन चन्द्र बर' आरो नोंनि बिब' हानजाया आंखौ गारनो होदोंबा डिभर्स खालामनो होदोंबा मा खालामलांगोन आं बेयाव बुंबा खुदै गैया। नोंसोरो जि खालामो खालामदो आं थांना थालिया। आं थांना थानो माबायदि नोंनो गैयाबा आं माबायदि थांना थागोन। आं हालिया थांना थानो आं कन्ट्रल गैया। नोंसा बिब'आ नोंसा हानजाबाया नोंसा सुबुं आदाया नोंखौ गारगारनाय साजेसन होदोंबा नों गारनो हागोन बाखि। थ' लोगोफोर भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना निस्सय बिथां जितु सिस्टारा गावनो भिडिअ बानायनानै फेसबुकावहाय आपल'ड खालामना होदोंमोन आरोना लोगोफोर। थ' आं नोंथांमोननि सेरावहाय मेन उद्देस्य नैबे मोनसे भिडिअखौ लाबोनायनि उद्देশ্যआनो ओरैबायदि जाहैबाय लोगोफोर। मानो होननानै बुङोब्ला नैबे सिस्टारनिखौ आं फेसबुकाव गले गले नुबाय थानायखाय ओरैबायदि हामा नांदों ओरैबायदि दुखु नांदों। मानो होननानै बुङोब्ला नैबे सिस्टारखौ आङो गोदोनिफ्रायनो सिनायोमोन आरोना लोगोफोर। बिथाङा आंनिनो क्लास फ्रेन्डमोन। जोङो लोगोसे ज'नो सिगाङावहाय जों भकेलनि क्लासिकेल जों मिउजिक कलेजावहाय जों लोगो मोननायमोन नालाय ओंखायनो जेनेबा आं बिथांनि जिथु बेफोरबायदि हालोदखौ नुनानै ओरैबायदि दुखु नांदों आरोना लोगोफोर। माने बिथाङा बे सिस्टाराव उन्दै बैसोआवनो हाबा जादोंमोन नालाय गावसोरो सानैजों मोजां मोनलायनासो हाबा जादोंमोन होननानै आं गोदो खोनानो मोन्दोंमोन आरोना लोगोफोर। थ' बे सिस्टारा हाबा जानाया गोबां बोसोरबो जाबायमोन आरोना बावबायमोन। लोगोसे दा हाबा जाखांनायनि उनाव दा बिथांमोननि न'खराव माबायदि पार्सनेल बाथ्रा जादोंमोन आं बेखौ बुंफोरनो थांलियासै आरोना लोगोफोर। थेवब्लाबो जेनेबा ओरैबायदि गोसोआव आं बिथांनि लोगो हिसाबाव बा बिथांनि बिदा बैसोनि मानसिमोन होननानै जेनेबा आं बिथांखौ आं बिनानाव हिसाबै होननानै सानोमोन नालाय। गोदो जों मिउजिक स्कुलाव लोगो मोननानै मिउजिक कलेजाव लोगो मोननानै जोङो बिथांमोनजों थ' सिस्टार हिसाबाव जों लोगो मोनलानानै रायलायोमोन नालाय। थ' ओंखायनो जेनेबा दिनै नोंसोरबायदि बिनानावमोननि बेफोरबायदि हालोदखौ नुनानै गोबां दुखु मोनदों। गोबां एकदम माने गावखौनो बोरैबा मोनदों आरोना लोगोफोरा एकदम थानो हाया। नंगौ बयनिबो न'खराव बेफोरबायदि जाफ्लेबाय थायो। बेफोरबायदि
घटनाया नाथाय दाया सोरनि दाय आरो मा कारननि थाखाय दाय बेफोरबायदिया गोबां न'खरनियावनो जायो माने गावजों गावनि खेथ्रआव माने गोरोबलायनायनि गैयैनि खेथ्रआवबो बेफोरबायदिबो जानो हागौ बा सोरनिबा गुबुन बाहेरा मानसिनि एथेरना होनायफोरावबो बेफोरबायदि न'खराव गुलुं गुजुयो बायदिसिना बाथ्राफोराबो सोसननानै बेफोरबायदि न'खराव दावरावबो जायो आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा आं बयखौबो बुंदों बयखौबो खावलायदों जाहाथे नैबे दा दिनै नैबे सिस्टारा जिथु गावनि हालोदखौ खालामलांदों थ' आरो इयुनावबो जेनेबा गुबुन सुबुंफोराबो जाहाथे गुबुन मानसिफोराबो बा गुबुन न'खरनि फेमिलिफोराबो न'खराव लानानै बेफोरबायदि जाया जाहाथे दावराव जाया आरोना लोगोफोर आं बेखौ लानानैसो नैबे दा सिस्टारनि जिथु जारिमिन जालांनाय बेखौ लानानै जिथु जोंनि इयुन फैबाय थानाय संसार बा लाइमोन बैसोनि हाबा जालांबाय थानाय बा हाबा जाबोनो गोनां मानसिफोरखौ आं ओरैबायदि बुंनो लुबैदों आरोना लोगोफोरा माने सानै मानसिजों अनलायनानै गोरोब जालायनानैसो बिथांमोना हाबा जालायो नङा होमबा लोगोफोरा रावबो आथिखालनि जुगावथ' आरो गोबां मानसियानो मिथिखायो नोंथांमोनाबोथ' मिथिखायो नङा होमबा लोगोफोर माने गावसोर सानैजों लोगो मोनलायनानै सानैनि गेजेराव मोननै गोसोखौ मोनसे खालामनानैसो खुसि जालायनानैसो गावसोर सानैजों हाबा जायो नङा होमबा लोगोफोर गोदोनि जुगनि बायदि नायनानै हाबा जाला बा जर जबस्ति हाबा खालामनानै बेफोरबायदि जाला नङा होमब्ला गावनि पसन मथे गावनि नांगौ बायदियैसो मानसिफ्रा दानि जुगाव हाबा जायो नङा होमबा लोगोफोर थेवब्लाबो जेनेबा बेफोरबायदि जासेयावबो दानि जुगाव मानो बेफोरबायदि गावसोरनि न'खराव माने एना एनि जायो मानो न'खरखौ बायफ्लेलाङो हमनो हाया आरोना लोगोफोर मा कारननि थाखाय बिदि जायो ना हिन्जावासो गाज्रि जायो ना हौवायासो गाज्रि जायो ना न'खरनि बिमा बिफा बिहाव बिखुनजो ना सोरबानि मालायनि बेफोरबायदि एबोरला होनाय बा थुथुनला होनाय बेफोरबायदि बाथ्राफोरावसो बेफोरबायदि न'खरफोराव दावराव जायो आं बुजिनानै मोनला आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा आं बयखौबो खावलायो आरोना लोगोफोर दा जिथु फैबाय थानाय इयुन संसार जाबोनो गोनां सुबुं आंनि आंगोनि लोगो ओरै नोंथांमोनथ' नोंथांमोना आं अरायबो खावलायो माने गंसे न'खरखौ फोथांनो थाखाय सासेयाल' मोजां जाब्लाबो जानाय नङा सानैबो मोजां जानांगोन आरोना हौवा आरो हिन्जाव सानैबो मोजां जाब्लासो गंसे न'खरखौ जों नैबे लामानिफ्राय नैबे लामासिम जों सहैहोनो हागोन आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा आं जाहाथे नैबे सिस्टारनि बायदि इयुनाव फैबाय थानाय मानसिफ्रा रावबो जाया जाहाथे आंबो सानो आंनि जिउआवबो जाहाथे बेफोरबायदि जाया होननानै आरोना लोगोफोर ओंखायनो जेनेबा जों नोंजों आंजों जुदि मोजां जालायनानै जुदि मोजां रायज्लायनानै जुदि न'खर गंसेखौ जुदि खौसे खालामाबा न'खरा बेफोरबायदिनो जालांबाय थायो आरोना लोगोफोर ओंखायनो जाहाथे आं आरो माथो बुंबावनो गोबां जेनेबा दुखुबो मोनदों माने गोसोआव ओरैबायदि गाबखांनाय मोन्दों आरोना नैबे जिथु सिस्टारखौ नुनानै सिगांनिफ्रायनो बेफोरबायदि नुबोनाय ओरैबायदि मानसिमोन होननानै आं सानोमोन आरोना लोगोफोर मानसियाथ' एसेबां हामाबो नङामोन होननानै आं सानदोंमोन आरोना लोगोफोर मोजांसोमोन बिथाङा उन्दै बैसोआवनो हाबा जानाय मा खालामनो आरोना आं बिनि पार्सनेलनि बाथ्राखौ बुंबाय थालियासै आरो जुदि बिथांनि न'खरनि मानसिफ्राबो जुदि आंनि नैबे भिडिअखौ नुदोंब्ला आं बिथांमोननियावबो निमाहा बियो आरोना जास्ट आं जेनेबा थानो हायिला नैबे सिस्टारखौ जेनेबा आं गोदोनिफ्रायनो सिनायनाय बा नुबोनाय हिसाबै आं जेनेबा नैबे मोनसे बाथ्राखौ बुंनो साननानै जेनेबा हामा नांनानै नैबे मोनसे भिडिअखौ आं खालामबाय आरोना लोगोफोर थ' नैबे भिडिअ खालामनायाव आंनिफ्रायबो जुदि माबा मोनसे गेना गोरोन्थि जादोंब्ला निमाहा बियो आरोना लोगोफोर आं नोंथांमोननि सेरावहाय आरो नोंथां न'खरनि सुबुंफोरनि सेरावबो आरोना लोगोफोर स' आं दायो आरो बांद्रायखौ बुंबाय थालासै आरो माथो बुंबावनो नांलाय नङा होमबा आंनिख्रुइबो बांसिन मेलेमजिबि बा सानथौनो हानाय बा साननो गोरों सुबुंफोरा आंनिख्रुइबो बांसिन दंबावो नोंथांमोना मिथिखायो नङा होमबा लोगोफोर ओंखायनो आरो जोबनायाव जुदि नोंथांमोना आंनि चेनेलावहाय जुदि गोदानब्ला आंनि चेनेलखौ अननानै साबसक्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामदो आरो जोबनायाव बेल आइकनखौबो दाबायना होदो जाहाथे आं आरो गोदान बेफोरबायदि भिडिअ होयोब्ला नोंथांनियाव गिबियै नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय